खुलुमबाय लोगोफोर, दिनै 2 जुन बड'लेण्ड मुंख्लं सान। दिनैनि साना बर'फोरनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव आरो गोसोखांजाथाव मोनसे सान। जों दिनै मोनसे गोदान आयदानि सायाव मिथिना लानि। दिनैनि दिनावनो मुंख्लं सुजित नार्जारिया बर'नि मेगन गोसा उदखारि सुबुंफोरनि आखायाव खास्रि बिस्रि जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बिथाङानो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं। बेनिखायनो दिनैनि सानखौ बड'लेण्ड मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो। एबसुनि दैदेननायाव थांनाय 1987 मायथाइनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे बड'लेण्डनि जावरिखांनाया जादोंमोन। उदय आसोलनि उनाव बड'लेण्डनि जावरिखांनायखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लाबोदोंमोन। नोंथांमोना बयबो मिथिखायो। थेवबो आं दिनै मोनसे गोदान आयदा नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो नाजादों। नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। सुजित नार्जारिनि नोंथांमोना माब्लाबाबो मिथिफेरि खोथा दिनै नोंथांमोननो खिथानो नाजानोसै। सुजित नार्जारिया बे समाव थाखो 10आव फरायगासिनो दंमोन। बिनि जोनोम साना 8 जानुवारि 1972। बिफानि मुङा मंगलसिं नार्जारि आरो बिमानि मुङा लामेश्वरी नार्जारि। बिनि गामिनि मुङा बाथियापारा, क'क्राझार। जोङो बिनि माखासे मिथिनाय खोथा मिथिनो फैयो। सुजित नार्जारिया न'खरनि देरसिन फिसाज्लामोन। बिनि फंबायनि मुङा अजित नार्जारिमोन। सुजित नार्जारिखौ न'खराव गब्ला मुङै गाबज्रियोमोन। एबसुनि हांख्रायनायाव 12 जुन 1987 मायथाइयाव गुवाहाटी जर्ज फोथाराव सुबुं गौमा जथुमनायाव थांना फैफिननायाव नाथखुसि एबा टिहु सकआव बर'नि मेगन गोसाफोरनि अन्थाइ खुबैनायाव गोब्राबै जोखोम जानानै देहा फाहामसालियाव जोबथा हां बोदोंमोन। बै समनि आफादगिरि बिबानाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सुजित नार्जारिनि गोदै देहायाव अर लगायदोंमोन। बेनो दिनैनि सुजित नार्जारिनि मुङै मोननैसो मिथिनाङै बाथ्राफोर।